क'क्राझारनि सिम्बोरगावआव गोबां साल दंफां जब्द। गोथां साल आरो सिगुन दंफांफोरखौ हाग्रा बिफाननि गनायथि गैयाजासे हाफायदों। रायजो राजाफोरनि मिथिंगायारि सम्पदखौ सोर हाफायखो आरो माबोरै हाफायनो मोनखो? बे आयेन बेरेखा खामानिनि सायाव हाग्रा बिफाना मा राहा लागोन? जाय समाव आसाम सरकारा रायजोनि हाग्रा आरो बिफां लाइफांफोरखौ रैखाथि होनांगौनि थाखाय हाग्रा बिफानखौ गोख्रों बिथोन होदों, बे समावनो गनायथि गैयालासे गोथां साल आरो सिगुन दंफां दानफायनाया बयखौबो सोमोनांहोदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगावआव थानाय दखरसे साल बागानाव थानाय गोथां साल दंफां आरो सिगुन बिफांखौ दानफायनानै फानहरनायाव ओनसोलनि सुबुंफोरा दुखु फोरमायदों। रायजो राजाफोरनि मिथिंगायारि धोनखौ बेबायदि सिलिंखार खालामनो नाजानायखौ गोख्रों अजद होदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। साल दंफां दानफायनानै फानहरनायखौ नुनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा हाग्रा बिफानखौ खौरां हरनायाव हाग्रा बिफाननि मावफारिया हानजाया सिम्बोरगाव दखरानि सिङाव थानाय 1 नं दुमब्रुपुर गामिनिफ्राय गोबां दंफांफोरखौ बोखांनानै लानानै थांदों। बे आयेन बेरेखा खामानिखौ सोर मावखो, बेनि बागै जायगानि रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय खोनासंनानै लादो। बे सिम्बरगाव ओनसोलाव जोंहा माखासे समयसा जादों। बे समयसायाव नुजाफैनो हानाय आङो जोंनि निउस कारेसपन्डेन्ट बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावबाय। समयसाया जाहैबाय जोंनि नैबे सिम्बरगाव जों गार्डेन होननानै मिथिगौ। बे गार्डेनाव जोंहा गोदोनिफ्रायनो जों मिथिंगायारि मोजां मोनग्रा सुबुंफ्रा बे बिफां लाइफांफोरखौ खुब जथ्नयै जों दोनबोबाय थादोंमोन। नाथाय मिन्थिस्लाबै, जों बुजिस्लाबनो हायै, हमदांस्लाबनो हायै माखासे बन दुइस'खौनो होननांगोन। जों बन दुइस'फ्रा नाथाय 8-9 दालसो बिफां खुनु रावनावबो सोङा हवा बोरै खावखो, बोरै हाफायखो, जों बेखौ दा फैनानैसो नुफैदों। दा बेखौ बबे बबेयाव दं जोङो मिन्थिनो मोनबाय। दा बेखौ जोङो डिपार्टमेन्टखौबो बुंबाय जे डिपार्टमेन्टआ जेरैबाबो बेखौ सिज खालामना लांजोबनांगौ। आरो माखासे गोबां जिनिसखौनो हयथ' जों गोमानायखौनो नुनो मोनबाय। दा डिपार्टमेन्टआ जाय सिज खालामदों, बियो गारि गंनैल' जागोन। बे 9 पिस बा 8 पिस दंफां हानायाव 9-8 गारिसो जागौमोन। दा बे जिनिसफ्रा बहा थांजोबखो, जों बेखौ डिपार्टमेन्टखौ जों खावलायनो लुगैदों। बे जिनिसा जेरैबाबो सिज जाजोबनांगौ, मानो होनबा बे रायजोनि सम्पति। जोङो बेखौ मिथिंगायारि एखेबारे समायनानि थाखाय जों बेखौ दोनबाय थादोंमोन। जों बयबो नोजोर होलायलायो ओनसोल हिसाबै। दा सिदा सिदि बुंनो थांब्ला, जाय जिनिसा जेराव दङ जों बेखौसो खावलायबावगोन जे दिनै बि आर फेरेंगाया बुंबाय थायो जे माने बाला अन्थाइ न'नि गंसे गंनै बोनायखौबा हमनो हागौ, नाथाय बे रायजो राजानि मोनसे इसिबां गिदिर सम्पतिखौ दिनै फोजोबस्रांनायाव जाय बिथांमोनहा इनभल्भ दङ, बे इनभल्भ थानाय मानसिफोरखौ दिनै माने गोजा न'नि आलासि खालामनो हायाब्ला बे जोंनि थाखाय खोब लाजिसिं सिंसो जागोन आरो बेखौ लाइ होनाय बादिसो जों मोनगोन। दा जाय न'आव जाय जिनिसखौ डिपार्टमेन्टआ सिज खालामहैबाय, बे न' बिगोमाखौथ' जेरैबाबो एरेस्ट खालामथारनांगौ। डिपार्टमेन्टआ फरेस्टनि आयेनजों मा मा साजा होनांगौ दं, बेखौ होनो हायो। आरो माखासेखौ जों मिथिदों, माने आन्सलिक एबसु अफिसावनो दंहैयो। दा बेखौ नायोबा आन्सलिक एबसुआवनो थाहैदोंब्ला बे खामानियाव मुथा मुथि एबसुआनो फुरा जरिथ' दं होननानैसो जों बुंनो हांगोन। दा जों बेखौ मिथिगौ, एबसुआनो इउपिपिएल, इउपिपिएलानो एबसु। फैसा थाखायाव जेरखम फारसेथिं बिदिबा नाम्बार, फारसेथिं अशक चक्र, अब्लाबो एखे। दा बेखायनो बेयाव एबसुआनो जोङो डाइरेक्ट जरिथ' दं होननानैसो जों सानदों। बेनिखायनो डिपार्टमेन्टेलि बा सोरखारानो बेखौ संदाननानै दा असे दायनिगिरिया सोर, बेखौ हमनो हाब्लासो जों गोजोनगोन। आरो इयुनाव जों बेखौनो बुंनो सानदों, बे ओनसोलाव जाहाथे बे गार्डेन ओनसोलनिफ्राय आरो खुनु प्रानियानो जेन फांसेबो बिफां दानफायबावा, बेखौ आङो रायजो राजानि जानानै आं खावलायनो लुगैदों। मोनसे जोंनि थाखाय मिथिंगायारि सम्पद साल बिफां होननाय जिनिसखौ जों बुरुन्दियावसो नुहैसिगोन। इयुनाव जोंनि फिसौ फिथाइफ्रा देनां साल बिफाङा मारै मारैमोन आबौ, फरायनानै जुदि मोनोब्ला एथ' गिदिर साल बिफां, इनफरमेसन गैया। आरो दा जों नायदों, बुंनायसो जायो, इउपिपिएल आरो एबसुनि सरखाराव रायजो राजाखौनो सोंनाय होननाय जिनिसानो जेबो गैला। गोसो जाबानो जायखौ मोनो बेखौनो मावलाबायनायखौसो जों नुबाय थादों। आरो बेल' नङा, नैबाव दाननायनि सिगांनो मास मोननैसो सिगां जोंहा बेयाव मोनसे जायगा दंबावोमोन, मथा मथि बे हाथाइसालि खाथियावनो। बेखौबो दाखालिहायसो थांनाय मास मोनसेसो सिगां फांनै बिफां सालखौनो सोङा हवा दानना लांबावनायखौबो जों मिथिगौ। दा फानदों ना मा खालामदों? दा जों मिथिनायाव खुब सम्भब। फाननायानो फाननायखौनो जों बुंनांगोन। माखासे दा दंफांथ' गैखाया जाहैबाय। दंफांखौथ' जों नुवाखिसै, माने बे फानहरनायानो जाहैबाय। आरो जायराव दा सिज खालामदों बेबोथ' फानहरनाय नङाब्ला जाय हादों बेहायनो थाहैनांगौमोन। बेखौबो जों डाइरेक्टनि फानदोंखौनो होननानै जों मिथिनो हायो आरो। माब्ला बाखिसै आजिखालि मेसिन जुगाव माला माला हाखो, माला माला साइथिं खालामखो, मथा मथि जों दिनैसो मिथिनायखाय जों दिनैहाय बेखिनि हाबाफारिखौ लानांनाय जाबाय। नङाबा सिगांफ्रावनो जों मिथिनायब्ला हयथ' एसे एनै थरखा थरखि जों बादा होनोबो दोननो हागौमोन। मोनथिनायाव मैयाहाय हादों जाहैबाय। हन्दा मेसिनजों। हन्दा मेसिनजों। दा नुनो मोनबाय नयदा फैनायावबो फांसेबो दालाय बिलाइखौ जों नुनो मोनाखै आरो जायगायाव। बेखौ हरजों हर बोथ्रोदजोबनाय जों बे जिनिसखौ नुनो मोनदों आरो। बिफाङा गोथांजोब, गोरान गैया, गोथांजोब। हरनि समाव दानदों। सानावनो बिसोर हादों, ओमफ्राय बेलासि बेलासि रोगानायखौ जों खोनादों आरो। एकदम मैयानो हाथारदों आरो बिफांखौ। ओमफ्राय दालाय बिलाइखौ जों दा मोनसेबो जिनिसाव जोङो जायगायाव जों स्पटआव नुनो मोनाखै आरो। बेखिनियानो आं। बिलाइसिमखौ बोरै फोजोबस्रांखो होननानै जोंखौ माने बखिनाय रायनाय जाहैगोन। मानो होनबा बुरुनजिखौ फरायोबा जोंनिनो सम्पति। जोंमोन दाननाय बेखौ बिफाङा मा मा बिफां आरो बेसे जोङो ओरैनो नायनायाव दा नुदों गिदिर गिदिर साल मथा मथि 8 दालसो सेगुन बिफां। बेखौ दा जों बाजाराव नायोब्ला बियो मथा मथि बुंनो थांबा 5-10 लाखनि खम जानाय नङा। मानो होनबा सालनि बेसेना दा 3000 रां जुदि सिफथियाव जाबायब्ला आरो सेगुननि दामा जुदि नोङो 4000सो जाबायबा, दा बे 8 दाल बिफाङाव जों बे रोखोमनो 5-10 लाखसो जाहैगोनखौ जों मैलो आन्दाज मोनो आरो। बे हाग्रा ओनसोलखौ बुंनांगौबा ओरैनो गोदोहाय फरेस्ट हिसाबैनो बे दङमोन। दा बियो फरेस्टब्लाबो मोननै ओनसोलाव बियो रानजानाय जानानै थादोंमोन। मोनसेया जाबाय खालुगाव आरो मोनसेया सिम्बरगाव। दा बेवहाय जोङो गिबियाव जायगाया गुवार नांगौ हिसाबै जों बेखौ कलेज प्लट होननानै जों आवग्रिनानै दोनदोंमोन। कलेज प्लट, ओनसोलनि कलेज प्लट। दा बे कलेज प्लट दोननायाव जोङो खालुगाव होननाय आरो सिम्बरगाव होननाय जों गोबां जुजा माख्रा जादों। बे जुजा माख्रा जानायाव बे खालुगाव ओनसोला केस होनानै आंखौ लानानै नयजन सातजन मानसि जोङो 7 दिन जेल जालायनांदों। दा बेनि गेजेराव जोंहा सानै रुंसारिबो जालायलांबावबायसो। दा बेखायनो जों बेखौ एसे खस्थ'यै मोनदोंब्ला बे हाखौ केस होजालायनानैबाबो जों देरहानानैसो जों मोनदों। कलेज प्लट हिसाबै जों दोनदों। दा बेखायनो जों बेखौ कलेज प्लट होननानै मिथिगौ आरो बे कलेज प्लटैनो थाथों। बेवहाय जा सम्पति दं रायजोनि जानानै थाथों, जों बेखौ आसा खालामो। कलेज प्लटआवनो जोंहा ओरै सिगाङाव जों मोनसे डायरि फार्मबो खुलिदोंमोन। बे डायरि फार्मनि न' बांखौबो बुंनो थाङोब्ला दा आं जायखौ मख'बोदों बिथांमोनानो फाननानै जाजोब्बाय। बेनिबो जों जेबो हिसाब निखासखौ मोनाखिसै। आरो बाहाय बेसेबांबा गुवार ओरैनो फुख्रि साइज दंखायोमोन आरो हा मोजांखौनो जावबावनानै फानहरनानै, हा मोजांखौनो जावनानै फानहरनानै दा मथा मथि जोंनि बे मोजां हाखौनो नस्थ' खालामदों बायदिसो जों मोनदों। फुख्रिया थायो मालाय मा जानो, जोंहा जुदि बाव कलेज गायसननाय जायोब्ला भबिसतआव बे हाफ्रा मोजाङै थायोबा हामगौमोन होननानै जों सानदों।